खुलुमबाय। गिबियाव नोंथांमोनखौ आंनि स्नि वारि कसुम्बारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन। भिडिअखौ मोजां जोबजासिम नायलांदो। दानिया फैजों गुबै रादाबाव। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै क'क्राझार जिल्ला एबसुजों जथायै गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बरायनानै क'क्राझारनि केडिएसि गेलेग्रा फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिखौ रंजालि बैसागु खुंदों। बर'नि माहारियारि फोरबो रंजालि बैसागुखौ फालिनानै बर'नि हारिमु आरो बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होनाय थांखिजों एबसुआ बोसोरफ्रोमबो रंजालि बैसागुखौ मिरुयै खुंबोबाय थाबोदों। लोगोसे माहारियाव गोजोन खौसेथि आरो गोरोबलायनाय लाबोनायानो एबसुनि गुबै थांखि। गोदान बोसोर रंजालि बैसागु एबा रंजालि बिहुनि गाहाय हामलायथि बावहरदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि मानाव गेदेर बिश्वजित दैमारिया। गोदान बोसोरनि समाव बयनिसिमबो जिउआव दुखु गोजोन अनलायनाय आरो खौसेथि फैगोनखौ मिजिंथिना बिथाङा साफ्रोमनोबो गंग्लायनाय हरदों। बयनिबो जिउआ बोथोर गोदाननि रंजा बाजा रिंखांनाय देंखोजों रंजाखांथों, बेनो आंनि हास्थायनाय। बयनिसिमबो बोथोर गोदान बैसागु बोथोरनि गाहाम हामलायनाय बावहरबाय। मैया रंजालि बैसागुखौ मानिकपुर गामिनि गेलेग्रा फोथारावबो खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव बिकेडब्लिउएसनि गाहाय मिनेस्वर बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव जोंनि मोजांखौ गुबुन हारिया माब्लाबाबो सहायनो नागिरा आरो जोंनि मोजांखौ फोसावनो नागिरा आरो बेफोरखौ खोमोरनो दोनखोमानोसो नागिरो होनना बुंदों। बिथाङा बिदिन्थि महरै हलिचरन नार्जारीनि सोमोन्दै बुंदों। हलिचरन नार्जारी बिथाङा गेलेनाय हायद्राबादाव एफसि दोलोआ आइएसएल आव देरहानो हादोंमोन, टाइब्रेकारआव गलबो सोनो हादोंमोन, नाथाय बेफोरखौ खालामना दिन्थिनायनि उनावबो गुबुन हारिनि खौरां फोसावनायाव मोजां जायगा मोननो हायासै होनना बुंदों। नेसनेल मिडियाफोरावबो फोसावबायदों, नाथाय आसामनिफोरा दिन्थियाखै, बेबादि जानो नाङा होननाबो बुंबावो। गिबि बैसागो सानखालि रंजानाय सानावनो रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव बारहुंखा फैदोंमोन। थिंखिङाव गिथावना बारहुंखानि थाखाय गोबां सुबुंफोरनि जिउ गोमादों। औवाया गोग्लैना साब्रै सुबुंनि जिउ गोमादों होनना खौरां मोनदों। बारहुंखा फैनायावनो औवा सिङाव दंमोन, बे समावनो गासै औवाफ्रानो गोग्लैना होयो। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।